आरो हागोन ना हाया बिनि फिननायखौ जों लुबैदोंमोन नाथाय बिनि जेबो जोङो माने गोजोनथाव जेबो रेसपन्स मोनाखिसै। गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ नायलांजोब। नै दा मा होननांगौ जाखो गासै दैदेनगिरिफ्रा माखासे दैदेनगिरिफ्रा थाखानि एबा माखासे गादिनि थाखाय बबेबा दोलोखौ बखिनाय बेबायदि जादोंमोन नाथाय गादिनि थाखायसो ना थाखानि थाखायसो दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो। पिपल जयेन्ट एक्सननि कनभेनर मानबेटेड जोंना जेब्राराम मोसाहारि सारा मा बुंखो एबा बिपिएफआ मा रोखोम परिस्थितियाव दं बेखौबो एसे बुंथिदों। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो बिनि उनाव फोरमायहरबानो जाबाय। जों दङ मेम्बार्सफोर एक्टिभ मेम्बार्सफोर सिगांनि पिपल जयेन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि दा जोङो फार्स्ट स्टेजावहाय 35 मेम्बार्सफोर दिनै जयेन जादों ओमफ्राय फैगौ बाराव सेकेन्ड फेजआव 250 जन जयेन जागोन सालबारियाव बाक्सायाव बेनिफ्राय बिजनियाव 150 जन जागोन बेनिफ्राय जोंहा परबतजरायाव 200 जन जागोन बिनि उनाव जमदुवाराव माने 100 जनसो जोंनि एक्टिभ मेम्बारफ्रा जयेन जागोन आरो जोङो एक्सुवेलि दहाय आं बुंनाय बादि 17 फेब्रुवारियाव बे बोसोरनि आङो बिपिएफनि सुप्रिम बिथां प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि बिथांखौबो लोगो हमदोंमोन आरो जोङो माने बायदिसिना खोथाफोरखौ सावरायलायनाय जादोंमोन। दा जोंनि मोनसे थांखिया जाहैबाय जे फैगौ इलेक्सनाव थार ओंथियाव बिजेपिनि बे एग्रेसन जाय पार्टियाव जों दंमोन बे एग्रेसननिफ्राय काउन्सिलखौ बासायनायनि प्रेक्टिकेल एप्रोच नोंथांमोननाव दंना गैया आरो हागोन ना हाया बिनि फिननायखौ जों लुबैदोंमोन नाथाय बिनि जेबो जोङो माने गोजोनथाव जेबो रेसपन्स मोनाखिसै बिथांमोननि पार्टिनिफ्राय आरो जोङो गले गले बिथांमोननि माखासे एमसिएलएफोरजोंबो रायज्लायदोंमोन बिथांमोननि पार्टिनि वार्कारफोरजों रायज्लायदोंमोन नाथाय सेटिसफेक्टरि जेबो रेसपन्स मोनैखाय थारमाने फैगौ बिसायख'थियाव माने जोंनि हालोदखौ काउन्सिलखौ गाबथानानै माने गाव खुंथायखौ रैखाथि होनो हागोन ना हाया बे बाथ्रानि सायाव जेब्ला जोङो जेबो मोजां रेसपन्स मोनाखिसै जों नुबाय जे बिदिब्लाथ' जानाय नङा बे टाइम रिसर्स आरो गावनि एफर्टसखौ बेबायदि आद्रि खालामनायनिथ' जेबो ओंथि थानाय नङा बेखायनो जोङो माने डिसेम्बर दाननिफ्राय लासै लासै जोङो जगाजग खालामनानै खनबा राउन्ड रायज्लायनायनि उनावहाय इउपिपिएलनिफ्राय जों मोनसे रेसपन्स मोनबाय जे बिथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै काउन्सिलनि मान मर्यादाखौ बासायनानै आरो बयखौबो खौसे खालामनानै गोजोन आरो खौसेथि खालामनानै माने काउन्सिलनि मोजां खामानिखौ मावनो बिथांमोना मोनसे प्रतिश्रुति होदों। दा बिनि प्रति जोङो माने मोजां मोननानै आरो जोंबो बे पार्टियाव फैनानै एसेबाबो कन्ट्रिबिउसन होनो हागोन माबा मोनसे खामानिफ्राय हेफाजाब होनो हागोन सुबुरुन्थाइ होनो हागोन होननानै साननानै जोङो दिनैहाय इउपिपिएलआव फैनाय जादों आरो पार्टिया नोंथांनो बिसायख'थि गेलेनायाव जुदि टिकेट होयोब्ला आं दा बे बाथ्राखौ दाबो आंनि खर'आव सानाखै जुदि पार्टिया माने बायदि बिथिंनिफ्राय सिन्था खालामनानै जुदि आंखौ नारसिनोब्ला आरो आंखौहाय बिथांमोना मदद होयोब्ला आं डेफिनेटलि बेखौ एक्सेप्ट खालामगोन आरोखि नाथाय आं दासिमबो बे बाथ्रानि सायाव आङो जेबो माने खर' साथ'वाखै। नै दा मोनानानैसो आपल'ड खालामनाय जाबाय नालाय रायजोफोर नै दा पलिटिकेलनि लिडारफ्रा पलिटिसियानफ्रा आरोखि दा आबादानो बेनोखा बिसिना आबादखौनो बे पलिटिक्सआनो बिसिनिनो आबाद आरोखि रायजो राजाफ्रा फोरखौ जेरैनो मेरैनो फिदिङो आरो रायजो राजाफोरखौ दा फिदिंनोबो हाला दा लिडारफ्राल' गोदान गोदान हादान नागिरो हासार गैयाब्ला गारनानै खारनोसै हासार गोनां हा नागिरनोसै थिग बेबायदिनो आरोखि फुराना हायाव थानो बाबाय
आबादफोरखौ बेबायदिनो मोजां किसिमनि मोनला। एसे एनै मावनायफ्रा आर्निं थिग जाला, दामफोर मोनला। बेबायदिनो खोथाखौ बुजिदोंना नोंथांमोन आं माब्रै बुंदों? थिग बेबायदिनो जाबाय आरोखि। रायजो राजाफ्रा थाङाखै, खिन्थु लेदारफ्रा जेसेबांखिनि थांदों रायजो राजाखौ बोखारनो हानाय नङा एबा रायजो राजाखौ लांनो हानाय नङा होननानै आं सानो आरोखि। अब्ला नोंथांमोना माबायदि मोनदों? आरो नै दा BPFनि दैदेनगिरि सासे थांबावनानै दङ, दिरेन बर' सार। बिथांमोनहाबो बेबायदिनो फुराना हाफ्राव आबादफ्रा मोजां जाला खोमा, बेखायनो गोदान हा नागिरबाय। आबादफ्रा मोजां जानाय बायदि आरो आर्निं सर्सफ्रा मोजां मोननाय बायदि ना। अब्ला रायजोफ्रा खिन्थु थाङाखै, फुराना हायावनो जे थादों बेयावनो गोम गाबथागासिनो दङ। अब्ला रायजोफ्रा फैगोन जे, बिसिनावबो मोनसे मिजिं थांखि दं आरो लेदारफ्रा थांनानै मालाय मा जानो, रायजो राजायाथ' थिगैनो दंना। अब्ला रायजो राजाया माखासे सिस्टेमखौ नै दा जे हायाव गाबथादों बे हायाव गाबथानानैनो जाब जुब ओरैनोब्लाबो मोजां आबाद मावनानै जागोन। आरो बै हादानफ्राव ओरैनो बुगा बुगि देरनाय, बैफोरबायदि देरनाय हासार गोनांजों देरनाय माबाखौ जायालासिनो बे लकेल ओरैनो जोंनि बिक्तिकरि मावनाय आबादफोरखौ जा एसे एनै मोनो बेजोंनो जानानै थांनानै दङ। अब्ला रायजोफोर, नोंथांमोनहा बे भिडिअनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना हो।